मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों नायलांबाय थादो लोगोफोर मा नाम मोनलायनो पानिपुरि पानिपुरि लाबोना दोनदो नै सफैबाय लोगोफोर खानाया सेस हेलमेट गाननाया आसुरित ओरैबायदि आरोना उरायनासो फैदों नामा होनबाय आंखौ ओइ कय मिनिट जाखायो आं दहाय माबानाया 12 मिनिट जायाखै 20 मिनिटबो जायाखै आयु 20 मिनिटबो जायाखै बेयावनो सफैबाय आं फाइनेलि सफैबाय मादैमोनहानि न'आव 24 नभेम्बर खालि दानिया नै लोगोफोर जोङो सानैजों लोगो मोननाय लोगो लोगो रिल्स खालामनो हमबाय आरो फट' माखासे लाबाय बिदिनो लोगो मोनलायबाथाय जात जात बानायो आरोना जोङो फाग्लिखा ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ नै स्टेन्डआबो मबाइल स्टेन्डआबो नायदो लोगोफोर जों हाख'नानै जाबो खिथुखौ जि गोथाव मोनखायो गिलायलायबाय अखानायै फुङावनो दिपिका आबैमोनहानाव बेरायहैबाय आरोना खाथियावनो नालाय बिसोरनि आबैमोनहानि न'आबो आरो आं फैबाथाय बिसोरनाव हाबखायो नाम खिन्था आरो बे सिथ्ला गंसेयावनो जोंहानि मादैनि बिजावजालि दं नालाय बिसोरनावबो हाबबोबाय ओमफ्राय मादैया नै दसा खालामनानै जाहोदों जोंखौ जोंथ' न'आव हारसिं सावना जाफेरा रोङाबो बिदि खालामना जानो नायना लादों आरोना एसे दसा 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 ओंखामखौनो जाहोला बियो दिप्ति आंखौ ओंखाम जाहोआखै साननि 11ता बारलांबाय ओंखामखौनो जाहोआखै ओंखाम सेवफैबाय आं पानिपुरि बानायग्रायाबो जि जाग्रोगासिनो दं बाला हारसिंनो अयनाय गोलोमफ्रुलायनाय जा एकदम गोलोमफ्रुलायनाय आरो सासेयाबो गुंग्राय गलायलायनाय जागासिनो दं सोर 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 नों जा आंबो जानोसै एबार न'नावनो खिथाहरनांगौ र' एसे लुबैथों रानि सेस माबा खामफ्लाय नांलायाहाय बानलुखौ मोनजाबाय आं दासो दुगैखांथारदोंमोन दुगैखांनाय लोगो लोगो मोनजाबाय नामा मादैया दासो पात्ता मोनदों खोमा मा सासे रायखुसि जाबो मा मावजियाबो गा ओइ नालाय ब्लगाव मावजि सिन्थाय जानोसै गोलोमजोब्बाय आं मावजियाबो मावजिया नै थां बारबाय लोंनोसै नों थाबाय थादै हा दाने खर' गिदिंलायबाय जानो हादों जानो जादो बेबो जादों बुरजा जानोनो हाया बेसे थानो मा बुंदों बेसेबां गेम गेलेगासिनो पानिपुरि जाखांनानै बेरायहैबाय जोङो गामियाव दसे गरजगा गामियाव ओमफ्राय नै सासे फाग्लि मानसि जोङो बेखौ गिनानै फारसेथिं हाबबाय आरोना गामि बेरायदों गरजगा गामि
सासे माने फाग्लि मानसिजों फैदोंमोन आरोना ओमफ्राय गिनानै जोङो बै दुब्लिथिं खारलांग्रोबाय ओमफ्राय दा आरो थांफिनगासिनो दं आरोना पुर्निमाबाथाय बारा जायोनो आरोना फाग्लि मानसि गोसा ओमफ्राय गिनानै जोंहानि मादैनि बिबोनां देरसिना गामियावनो हाबा जानाय दं आरोना बिसिनावनो हाबफैदों जोङो आरो आं फैबाथाय बयनावबो हाबलांजोबखायो आरोना मा खालामदों नै बिसोरना जाम्बिखौ लाट्टि होनो ओंखायनो लाट्टि होननाय दं बिदिनो हरबाल खनसे फनखौनो हमाखैना लस जायोनो दसेखिनि हमबाबो फैथ्राखै नामा हा आं इदि गाहायाव जिरायनो मोजां मोनमारो आइदै लोंनोसै एबार सा थिखोना लांखानोसैहाय आंबा मेगनखौनो नुवा आंनि फट' थिखांबा मेगन नुवा मेगनानो दंबा थायो मेगना दंथ' सा लोंनोसै नै गासिबो रिल्सनिसो नै बिसिनाव बेरायनो फैदोंमोन बाजैहाय आं नै नोंनि इउटुब चेनेलनि नामखौ खिन्थाना होबाल मालाय लोगोफ्रा थांनानै साबसक्राइब खालामदोंना दे नोंखौ खिन्था नोंना सासेना दिपिका दैमारि दिपिकानिखौ मिथिखायो सोरबा दे दिपिका दैमारिनाबो दङ इउटुब चेनेल खाख्लारि ओमफ्राय बेबिका खाख्लारि ब्लग्स नायबानो जाबाय लोगोफोर नैबे सिख्लानि आंखौथ' नुबाय थाखायो नालाय आंखौ नायनाङा लाजियो आं थांनायनि फैनायनि लोगो मोनगासिनो दं आं दिबिका आं बैसाव थां आं मिथियाहाय मिथिखासिगोनसो जोंखौ गिजाबाल आगैथिं दहायनिफ्राय गैया फैनो आरो लोगो मोनला आं गिनो एसे अयनायनाय बिथिंसो फैनांबाय दुब्लिथिंसो फैनांबाय नै एसे खोमसि जाबाय बिला लेवा दा बालांजोबबा गैलाहाय इसोर भगबान लेवाद बाखागोन बायदि मोनबाय आं गिनानै लाइ बाला र' 1 मिनिट चेस गाब्र'ला 1 मिनिट हयलाय बेनो जारला थांनायावबो फैनायावबो लोगो मोनबाय लेवारबाबो गैला आरो थांनायावबो फैनायावबो लोगो मोनबाय बाला दहायबो लोगोमोन दिबिका मासि माथो आथिंजों बोरमा र' लामायाव खाना दोननायमोन मादैमोनहानि मादै ओइ बे माबाखौ फाग्लिखौ थांनायावबो फैनायावबो लोगो मोनदां जों एसे गिनानै दुब्लिथिंसो थांबाय दहायबो जेबो खालामाखोमा होमबाबो गिनानैनो बे मुलिखौनो लानो फैदोंमोन आरोना र' आं लायनि मुनो नांगौ नामा जागोन दे बारा माबा आलुआबो एबार ओमफ्राय मोनाबिलियाव आबैमोनहा ओंखाम जानो नागिरदों आंखौ जाना फैखांबाय आबैमोनहानिफ्राय मादैमोनहानाव दोनसै लोगोफोर गुड नाइट दिनैनि थाखाय आरो गुड मर्निं सान ओंखारबाय दासो सिखारदों कुइसन गोजा जालायना दं एख' जानाया गारामायाबो गावलायलायनानै दं माबायदि गान खनगोन दे दा
आंनि राव खोनाबानो गाबो मा खालामगोन आं एफा गोदै गोदै रावबाबो थायासै बिमाया माबा दिपिका मोननाव माइ हानो फैदों आरोना ओमफ्राय जोंनोसो गालांबाय नै संख्रि सा लोंनो नागिरदों आं ओरैबायदि गारामायानो थरायजोबना दं दिनै गान खनथारनांगौ आंहा बेयावसो बिदि जायो आरोना आं हावरा तिनालिथिंनिफ्रायनो डाइरेक्ट मादै मोनहानिफ्राय आमुनि थांबाय आमाइजों ओमफ्राय आदैजों लांहिनथिंनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय बिसोरो रेकर्ड खालामखांनायनि उनावहाय बिसोरो थांफिनबाय सानैजों ओमफ्राय आङो दिपिकाखौ माने न'आव दोनहैनो होननानै थांबाय आरोना माने बेखौ दोननानै आङो हारसिं थांफिनसिगौमोन आरो आदा बिसिसरनि स्टुडिअ'आव लोगोफोर डुएट सं खनदों फेमिलिनिबो दं बेखौ आं खनबाय बेनिफ्राय दिपिकाखौ आं दोनफैफिननानै ओरै थांगोन सानबाय ओमफ्राय बे बिथाङा बिथाङानो लाखिगासिनो दं माबा पुलिस हमथायनो बेलासो थांनो होननानै माबाबाय आंहाथ' लाइसेन्सबो गैया थांखानो हागौथ' सिरिगासिनो दं नंमारगौना नंमाराथाय नंनायालाय नंगौ बायदिबो आरोना नंनाया हमारो आरो बेलासियाव हमनो हमा जानो आं हमजाखानायखौसो नोंखौ होनदों दा मा खालामबावनो जाबाय आं थांनाय माने फासिनाय फन हरदोंमोन बेबायदिनो फनखौ फन हरदों ओइ आदा फन हरदों थानाय जाबाय लोगोफोर थांनाय जायासै न'आव लाखिबाय बेनिफ्राय ड्रेस चेन्ज खालामनानै गुगुनि पक'रि जानो फैबाय जोङो साम'गुरि बाजार ना मा बुङो आयौ गस्लाफोरखौ लुगैबायसो आं ए लाना दोनदो सेन्देल दखानाव फैदों हावाय आरो बेलेग नाय जानोसै माइ हानायनिनो मालाय इस बेदरबासो लायनो आरो ओरैनो आरो एकबार इसिन्ट आरो मा मा हरदों नैबे जलफाय आरो बेयाव मैथा गोथां दं माबा मैथा गोथां लायनो मैगं गोथांफोर दं लाफा दङ गरसि दङ फान्थाव दङ सबाय बिमा दं ओमफ्राय बेलाय मा बुस्थु आबैनि चक्लेटआ र' मायाव लाजोब्बाय दिनै हले थांथारनोसै आरो ओंखाम जाबाय आबै ए बिबिकाया मा लानो फैदो ए ओइ नोंसाबो लायनो हाया थांनोसै दे किलिबा माबागोन खोमाहाय ओइ जानाय नङा दे जेबो मारै नांगोन एसेबांबो सान्दुङा आयै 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 फैसै दे बाय बाय टाटा दा आङो न'आव सफैनानै जलफायखौ रुनानै एसे संख्रि हालदै एसे होना फोरानबाय लोगोफोर ओमफ्राय मेंबाय नालाय उन्दुथ'बाय आङो बेलासिनि आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला बाय बाय लोगोफोर